सारनि मुं आरो आबुं थंखौ खुलुमबाय आं सिगां गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ आं हामबाय होनो आंनि मुङा जाबाय बैजयन्ति दैमारि आरो आंनि गामिया जाबाय पुब बालिगाव थाना गगामुख बायद'आ दिनै रिटायार जाबाय बेसेबां बोसोर साख्रि मावनानै दिनै रिटायार मोनखो आरो मा मायथाइयाव साख्रियाव आगान होजेनदोंमोन आं दिनै साख्रि मोनजेननायनिफ्राय मावबोयै आं प्रथम 87आवनो साख्रि जइन जादोंमोन 87आव आरो बिदिनो आं प्रथम अबस्थायाव स्टाइपेन्डारिमोन जों अब्लानिया जोंहा दरमाहाबो खममोन अब्लाबो जोङो मावबोबाय थादों मावै दिनै जों ट्रेनिं पास खालामबाय ट्रेनिं पास खालामनायनि उनाव जोङो रेगुलार दरमाहा मोनबाय आरो बिदि मावैनो जोङो दिनैसिम नैबे पर्यायाव मोनफैबाय आङो साख्रि जिबनाव आं मोजाङैनो मावबोनो मोनदों जेबो दुखु खस्थ' जायाखै आरो आंनि फोरोंनायनि बेलायाव सोरबा आर्मि सोरबा बिदिनो बेंकनि फिसा बिला बेंकफोराव मावदों सोरबा ICDSनि मावदों बिदिनो मावबाय आरो जोंनि फोरोंनायनि बेलायाव बायद'आ दा जिथुनिखि गोदान जोंनि गेजेराव बर' फरायसाफोरानो फरायनायजों लोगोसे गोदानै फोरोंगिरि मोनदों गोबां मोनदों बिसोरनि सायाव माबायदि फोरोंथाइ होनांगौ उन्दै गथ'फोरखौ माबायदि फोरोंथाइ होनांगौ बिथांमोननिसिम बायद'आ मा बोसोन होलांनो सानो आं बेखौनो बोसोन होलांनो सानो दानि गोदान जिथु आदब खायदाफोर ओंखारदों सरकारनि रुल बायदि जिबायदि बिथोन होगोन सरकारा बेबायदि मोजां बिसोरो मावलांनो हाथों आरो बे मा होनो गथ' गथायनो सोलोंथाइ होनायाव गुरै रावजों आरो मोजां आखल आखुजों बिसोरखौ फोरोंलांनो हानाय बायदि मोदोमनि सोलोंथाइनि लोगोनो जोंनि आखल आखुथायखौबो जोङो फोरोंलांनो नांगौ बिसोरखौ आरो बेबायदि जों जेरै सहायबोनानै मावबाय बे गासैखौबो जाहाथे सहायबोनानै बिसोरबो मावथों आरो बिसोरनि मावनाय बेलायाव जाहाथे बिसोरो मोजां देहा सास्थ्रखौ मोननानै बिसोरो बिसोरबो मावनो हाथों आं बेखौनो बोसोन होबोदों आरो मेडाम माने आब'खौनो होननानै बुंनांसिगोन दा आब'आ आजिरा मोनखांनायनि उनाव नै दानि इयुन जेनेरेसन जायफोर गथ' गथायफोर माने फरायफुबाय थानाय सेंग्रा सिख्लाफोर दं बिथांमोननि सायाव माबाफोर बुंनो सानो आं आजिरा मोनखांनायनि उनाव आं जेब्ला गथ' फरायफुनाय दायो सोलोंथाइ लागासिनो दङ आं बिसोरनि सायाव आं बेखौनो बोसोन होनो लुबैयो जाहाथे मोजां फरायनायनि बेलायाव जाहाथे इयुनाव नोंसोर गावबा गाव केरियारखौ लानो हानाय बेबायदि नोंसोरो राहा लामाखौ लानो सेस्था खालाम आरो फरायनाय समखौ नोंसोरो आद्रि खालामालासिनो टाइम मथे फराय आरो टाइम मथे गेलेनायफोरखौबो लाखि आरो सब समायावनो जाहाथे गावनि फरायनायखौ जाहाथे टाइमफोरखौ थिगहै लाखिनानै जाहाथे आवगायलांनो हायो बेबायदि आं बोसोन होयो फरायग्रोबाय लोगोसेयैनो सारनि गुबै थंखौ खिन्थानो थाखाय आं खावलायबाय दा थानाय थंखौ सुथियापारा पस्ट अफिस हुकुमाथि थाना गगामुख आरो आं फोरोंगिरिनि माबाखौ खोन्थाना फोरोंगिरिखौ मावदों आङो हुकुमाथि सापरि बड' LP स्कुलाव सार दिनै जिहेतु नोंथाङा दिनै बिदाय जाबाय फोरोंगिरिनिफ्राय बेसेबां बोसोर फोरोंगिरि जानानै सारा दिनै बिदाय जाखो आं हमना ला 34 बोसोर जाबाय सरकारि माबाया खिन्थु आं भेन्सार स्कुल खुलिदोंमोन भेन्सार स्कुल खुलिनाया 1983निफ्रायनो आं खुलिदोंमोन बेखौ लायोब्ला 38 जायो आरो 38 जायो खिन्थु सरकारि जानाय माबाया 34 जाबाय आरो सारा जिहेतु दिनै बिदाय जाबाय दिनै जानानै सारनि गोसोआ माबायदि मोनदों बिदाय जानायाव आं दा गावखौनो गाव गोजोननाय मोनदों मानोना जों इसिबां बोसोर मावनानै मेंबोनाय मोननायखाय आं दाबावै बे समखौ आं मोजांखौनो मोनदों जिथुनिखि दानि गोदान फोरोंगिरिफोर जोंनि बर'फोरनि गेजेराव गोदान फोरोंगिरि गोबां जाबाय सार बे फोरोंगिरिफोरखौ नों मा बोसोन होलांनो सानो बिथांमोना जोंनि दिनावथ' जाबादि फोरोंदोंमोन बे आदब खायदायाथ' बेफोर कौशलाथ'
पुरा चेन्ज जाबाय नालाय दा गोदान आदब खायदा होदों बे गोदान आदब खायदाजों बिथांमोना टेट पास खालामनाय आरो गोदानै एपइन्टमेन्ट मोननाय जाय बिथांमोनाबो बिथांमोननि बे कौशलजोंनो गोरोबनानै सोलिलांनायखौ आं मोजां मोनो आरो सारा साख्रि लाबाय थानाय समाव माबायदि खस्थ' भुगिनांदों एसे फोरमायगोन नामा? खस्थ'खौथ' भुगिनो आं भेन्सार समाव जोबोद खस्थ' भुगिदोंमोन खिन्थु बे भुगिनाया जानानै थांबाय दा आरो फोरोंगिरि बिबान सरकारनि बेथन मोननायनिफ्राय आं जेबो खस्थ' मोनाखै ओरैनो खोब होनना बुङोब्ला आं गोजोनैनो मावनो हानाय बायदि मोनदों आं आरो मोजाङानो जेबो स्कुलनिफ्राय फरायनानै साख्रि मोननाय साख्रि मोननाय गथ'आ सेकेन्ड डिभिजनाव मेट्रिक पास खालामदोंमोन खालामनाय लोगो लोगो बे फरायाखिसै खिन्थु आर्मियाव हाबहैदों आरो ओमफ्राय सासेबाव उनाव बेबो मेट्रिकआव सेकेन्ड डिभिजन मोनदों मोननानै बियो ओरै ITI ना मा होनोथाय ITI खौनो फरायदोंमोन खोमा इलेक्ट्रिकेल्सआव बिथाङा दा साख्रि मावबाय दङ ओमफ्राय हिन्जावसाफोरनि मादाव सासे मोनदों ICDSआवनो हेड कर्मिखौ मोनदों आरो बे साथामा मोनदों बाखिया ओरैनो कम्पानियावसो दङ ओरैनो सरकारि भाबै साकरि नङा आरो एसे गिबियावनो जोंनि चेनेलनिफ्राय सारखौ बरायग्रोनाय जाबाय खुलुमबाय गिबियाव जों सारनि आबुं थंखौ लुबैयो आंनि आबुं थंआथ' गिबियाव बे नोलोबारियावनोमोन नाथाय आं 1900 नङा 2005 मायथाइयाव आङो माबायाव थांदों फुब बालिगावआव थांबाय आं दा फुब बालिगावआवनो इस्टाब्लिश जानानै दङ आरो नैबे फरायसालियानो आंनि फरायसालि दिनै सारनि फरायसालियावनो बर' फोरोंगिरि सानै आजिरा मोननाय हाबाफारि दिनै बे फरायसालियावनो लादों बिथांमोननिसिम सारा मा खावलायनाया बेनो जे आं गिबियावनो जाय सानै फोरोंगिरिया सासे जा बिथां हरेन बर' उखुमाथि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो सासेया जाहैबाय बैजयन्ति दैमारि लेगासुं गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजोमोन बिथांमोना समनि थिननाय आरो सरकारनि जिथु निति खानाय नङा होमबा 60 बोसोर जायोब्ला साफ्रोमबो फोरोंगिरियानो जोङो बे जोंनि मावनायनिफ्राय आजिरा लानो गोनां जायो दा बे हिसाबै बिथांमोना दिनै आजिरा लाबाय बे आजिरा लानायाव जोंहा एक्चुअलि एसे जों दुखुबो मोनदों आरो बेराफारसेथिं जों एसे गोजोननायबो मोनदों मानो होनबा दिनै जोंनिफ्राय जोंनि लोगो एसेबां बोसोर जोङो ज' रंजा बाजायै जों गोरोबलायनानै दंमोन हाबाफारिफोरखौ मावदोंमोन मेल मिटिं गादोंमोन दा बे बेलायाव जों लोगो मोनलायनाय हिसाबै जोंहा मोनसे गोजोननाय दङमोन खिन्थु दिनै जोङो बिथां सानैखौ जोंनि गेजेरनिफ्राय नागारनांनायाव एसे खिन्थु जोंहा दुखुबो मोननाय जादों आरो खिन्थु नाथायथ' उफाय गैया जिहेथु सरकारनि मोनसे बान्दो दंखायो बेनिखायनो दिनै बिथांमोनखौ बे हिसाबै आंनि फरायसालियाव लाबोनानै दिनै जोंनि मिंमां बर' गुदि फोरोंगिरि आफादा बिथांमोनखौ बरायनो हानायाव खिन्थु आंहा बिराद मोनसे गोजोननाय मोनदों आरोखि गोजोन्थों